अबाव थांदोंमोन? दङ दुगैदोंमोन आं दाबो थांदों Nayakin. Nah. Langsung lama. Kalau mau sono. Untung kaiman mo. Ha? Untung kaiman. Dakar fैदों. फैखाबाय माने खामानि गैला जोब्बाय. जानुवारियाव फानबाराव थांगोन. नाम्बारा सिगांनियानो दं नामा? अ इनो दं. नाम्बारा इनो. नै आंनो दंनो दिनाव. गैया. नाम्बारा बाबा लादों. दङो इनो दं. ओइ माबा खालि फुजा खालि हरगोन आं. मा फुजा? बिनो ओंखाम माइरं गोरलै नि सावनाया माने इसा दिनै लानायखाय
थारिखखौनो लाथ'वाखै आङो आरो नोंनिया सुक्रुबार लायोनो न' खाथियावनो मास मोनसेया ओरैनो थांसिगोन बेखार खामानि मावनाय गैला खुनु हाजिरा बाजिरा मावनाय गैला उपाय गैयाना खालामनांगौ बि गैयाबा आरो मोनसे हासुरखाबाय समबार ना मा होनदों इसानिया माबुलानिया आं समबारखौ टारगेट लादोंमोन आरो समबार खालामनो